बे ड्रागन फिथाइखौ फाननानै बेसेबांसो फैमारो बोसोराव? 1.5 लाख 2 लाख 1.5 लाख 2 लाख होनबाथ' एबार डाबल फैनो हागौ डाबल फैगोन एबार। हेल' लोगोफोर खुलुमबाय। साइखं ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसे गोसो गोरबो सिंनिफ्राय गासिखौबो दुंब्रुदै बरायहरना लाहरनाय जाबाय। आङो दङ दायो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बोरि गामि होननाय गामियावहाय दं आरोना। ओमफ्राय आङो दायो माने ड्रागन आबादनि आबादथिलियाव दं आरोना। आङो दायो ड्रागन आबादथिलियावहाय दा माने आंनि सोरगिदिं जेरैबो माने ड्रागन दंफां दंजोबो। नै नायनो हागोन लोगोफोर, गासिबो ओरैजाय माने सोरगिदिं ड्रागन दंफां गोजायो। नै नायनो हागोन। दा माने दिनैनि ब्लगावहाय दिनैनि भिडिअआवहाय माने बे ड्रागन दंफांनि बिखय एसे मोनथिनानै लानि। बेनिफ्राय माने मा समाव बिबार बारो, मा समाव फिथाइ थायो, बेनिफ्राय माने बोसोराव बेसेबांसो माने आर्निं जायो, बेसेबांसो माने बोसोरावहाय इनकाम जायो, माने एसे मोनथिनानै लानि ड्रागन मालिकनिफ्राय। बिदिब्ला आङो दिनैनि ब्लगखौ जागायलांबाय थानोसै। ओरैनोथ' बिनि फिथाइया दामा बेसेबांसो जायो सिजोनावहाय? 180 90 गाहाम 200 गाहाम फानदोंमोन सिगाङाव केजि सेरसेयाव। खै कुइन्टेलसो ओंखारनायलै थांनाय बोसोराव? हिसाब गैला ना। ओरैनोथ' थाइथाम थाइब्रैजोंनो सेरसे जायोदां? थाइथामजोंबो जायो। थाइथामजों सेरसे। फांसे दंफाङाव ओरैनो खैथासो जागोनबा फिथाइया? खैथासो थायो? थांनाय बोसोराव ओरैनो माने खैथासो फांसे दंफांनिफ्राय खैथासो मोननाय फिथाइखौ? माने बिफाङा खममोन ना, नै दासो बुरजा जाबाय। बुरजा जाजोब्बाय। फांसे दंफाङावथ' खमायब्लाबो 10 12थासो 15थासो बारा 20थासो। बाब होनबाथ' 20थासोब्ला नोङो फांसे दं। अबेदियाव थायो जेनेबा फिथाइया? बेयाव बे सु मोनसेयाव बिबार मोनसे? बाब होनबाथ' सानदो नै ओइ लोगोफोर, नै बे सु मोनसेयाव बिबार मोनसे बारो ना फिथाइ थाइसे थायो। होमबाथ' बे दालाय मोनसेयाव खैथा दं नै नायदो। 1 2 3 4 5 6 7 8 9 हिसाबानो गैया नै। फांसे दंफाङावहाय खैथा सु थागोन बिदि माने फिथाइ थायग्रा बिबार बारग्रा सु थागोन नै बिदि सानदो नोंसोरो। खैथा सिरि थागोन नै सिरियावहाय खैथा सु दङ दा बे फांसे दंफाङावहाय नोंसोरनो एसे अनुमान खालामदो। होमबाथ' खमैब्लाबो बिदिब्लाथ' बिदि नैबे सु मोनसेयाव जुदि थाइसे फिथाइ थायनांगौब्लाथ' हिसाब खालामोब्ला दायो थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6 7 8 9 10 मोनसे लाइनावनो खमैब्लाबो 20 30था। होमबाथ' बेयावहाय सानदो नोङो खैथा दंफां दङ? खैथा दं होनदों दा ओरैनो दंफाङा? 200 दाल। 800 दाल। 200था खुन्था। 200था खुन्थायाव फांब्रै 800 दाल। फैगोन होनबा एबार ने? एबारथ' खमैब्लाबो 4 लाख 5 लाखसोआ फैनांगौ सालथेनाव। औ नायनो हागोन नै दंफाङानो दंफां। 200था खुन्था होमबा फांसे खुन्थायावहाय दंफाङा फांब्रै दं आरोना। फांसे खुन्थायाव दंफाङा फांब्रै दङब्ला 200था खुन्थायाव 800 दाल जायो। होमबा नोंथांमोनानो अनुमान खालामदो बोसोराव बेसे फैगासिनो दङ। आरो नैबेबायदि सु मोनसेयावहाय फिथाइया थाइसे थायोनो, होमब्ला सानदो फांसे दंफाङावहाय खैथा फिथाइ मोनगोन। लाख लाख रां फैगासिनो दङ बोसोरावहाय। बे ड्रागननि फिथाइखौ फाननानैसो फैमारो बोसोराव? फार्स्ट टाइम हिसाबै मिथियाव मोनाखैमोन, एबाराव मोनगोनदां आरो एसे। बेसेबांसो फैदों? 1.5 लाख 2 लाख। 1.5 लाख 2 लाख होनबाथ' एबार डाबल फैनो हागौ। डाबल फैगोन एबार। 3 3.5 4खौनो हमनानै ला। दामनि खोथा। औ दाम बाराबानो बारा जाबाय। सिजौ दंफां बायदि एखे कालारा सिजौ दंफांजों। फिथाइ थानायबा बिराद मोजां नुगौमोनलै ओरैदि रादांनो, दा फिथाइ गैयाना। नोंथांमोना गुबुन जायगायावहाय सैमा अमा मोसौफोर बायदि मावहैस्लाय जुदि न'फ्राव हा हु दङब्ला, खेथि मावनो हानाय लामाफोर दङब्ला, नोंथांमोना हाफोरखौ ओरैनो गारनानै दोनाबालानो
बेफोरबायदिनो ड्रागन दंफां गय दंफां बायदिसिना माने खेथि मावनानै नोंथांमोना बोसोराव लाख लाख हाजार हाजार रां खामायनो हायो। गोजान जायगायाव थांस्लायस्लाय माने गोजान जायगायाव थांनानै सैमा अमा मोसौफोर बायदि खामानि मावहैस्लायस्लाय गुबुन हारिजों आथिं सिङाव दोनद्रास्लायस्लाय नोंथांमोना गावनि बड'लेण्डआवनो गावनि जायगायावनो गावनि न'आवनो आबाद मावनानै माने हाजार हाजार लाख लाख रां खामायनो हायो। जायफ्रा हा हु दङ नोंथांमोनाथ' गोजाननि हाजोखौसो समान नुहुरो नङासै। दा गोजान जायगायाव थांगोन नोङो माबा मोनसे जागोन हरखाबै नोङो एक्सिडेन्ट जागोन बा बेमार आजार जागोन सोरजोंबा बुथार जागोन नोङो गोजान जायगायाव थांगोन नोङो गोजान जायगायाव थांनानै नोङो हरखाबैनो जिउ गोमागोन। दा नोंखौ न'आव लाबोनो थाखायब्लाबोथ' हाजार हाजार रां नांसिगोनलाय ना। दा नोंनि न'खरा नोंखौ लाबोनो हाया फैसा थाखा गैया होमबाथ' नोंखौ बैयावनो गारनो गोनां जासिगोनलाय। बिमा बिफायाबो नोंखौ नुनाय नंला बाय बाहागियाबो नोंखौ नुनाय नंला। बिनिखायनो माने आंनि साननाया बे ड्रागन आबादखौ खेथिफोरखौ नुनानै आङो ओरैबायदि सानदों माने गोजान जायगायाव जोङो थांस्लायस्लाय जोंनाथ' बयनाबो माने गामियारियावहाय बयनाबो हा हु एसे एनैब्लाबो दंखायो नालाय। जोंनि बर' जोहोलावजोफ्रा माने बेफोरबायदि खेथि मावनो गोसो जाया। गोजाननि हाजोखौसो समान नुहुरो गोजान जायगाखौसो मोजां नुहुरो। दा बै जायगायाव थांनानै ओमफ्राय आलाय सिलाय गोदाव सोराव सैमा अमा बायदि बाहायजायो। दा बेफोरबायदिनो खेथि जुदि मावनो रोङोमोनब्ला खेथि बाथि मावोमोनब्ला जायगायावनो लाख लाख हाजार हाजार रां फैगासिनो दङ। दाथ' आरो बारा गोबाव गैलानोसै बिबार बारसिगोन मास मोननैसोनि उनावहायनो बिबार बारसिगोन फिथाइ थायसिगोन। दाथ' आरो फिथाइया नैबेबायदि सु मोनसेयाव थाइसे फिथाइ जायोब्लाथ' साननानै नायदो नोंथांमोनानो नै बेसेबां फिथाइ जागोन फांसे दंफाङावहाय। नोंथांमोना गोजान जायगायाव थांनानै खामानि मावहैनो दरखार गैया। गावनि बड'लेण्डआवनो गावनि हायावनो मोजाङै खेथि बाथि मावनानै मोजाङै जिउखौ संसारखौ जालांनो हायो। बोसोरावहाय लाख लाख रां फैगासिनो दङ दायो बे ड्रागन आबादनि गेजेरजों। नैबे जाहैबाय जुखाम फिथाइ इयो नै जुखामा माने फांसे दंफाङावहाय थाइबेसे फिथाइ थायो नोंथांमोना नायनो हागोन। नैबे फांसे दंफां बे फांसे दंफाङाव थाइसेल' दं आरोना फिथाइया नै बेनिफ्राय नैबेयाव नायनो हागोन नै बेनिया थाइनै दङ नै। नोङो माने गोजानाव थांस्लायस्लाय दिल्ली मुम्बाइ बेंगालर चेन्नाइफ्राव थांस्लायस्लाय नोङो जुदि हा हु थायोब्ला बेफोरबायदिनो खेथि मावनानै माने नोङो न'आवहायनो जिउखौ दाफुंलांनो हायो आरोना। गोजानाव नोङो सैमा बायदि मालायनियाव माने थाहैनानै खामानि मावहैस्लायस्लाय जुदि नोंहा खेथि मावनो आबाद हा हु दङब्ला नोङो जायगायावनो माने आरामैनो न'आवनो थानानै नोङो खेथिफोर मावनानै संसारखौ जालांनो हायो आरोना। बेलेगाव थाङोब्ला नोङो सैमा बायदि मालायनि हटेल माबाफ्राव कम्पानिफ्राव थायोब्ला सैमा बायदि बाहायजायो। जायगायावनो न'आवनो जुदि मावनानै जुदि एडजास्ट जानो हायोब्ला मोजां जायो आरोना जोंनि बर' लाइमोन जोहोलावफोर। दा जुखामाबोथ' बरिया जाबोबाय ड्रागनाबोथ' बुंनांला। लोगोसे दंबावोसो नै मैथा दंफां मैथा नैयो मैथा बांगाल ना इयो साले मैथा बांगाल। बेयो जाबाय मैथा बांगाल मानामुनि जा गिदिर गिदिरखा गेवलां लाफा बायदि जालायनानै दं नै मानामुनिया। लाफा बायदि जानानै दंना नै जा गेवलांखा जानो हायोथ'। लांफैना लांफैया जानो? आयु नै सुआ नै मालाबानो मोननै हाबनानै दं आखाइयाव। दालखौनो लायाखै आं आलौबाय थादों ओंखायनो नै सुआ नै